मोननि गोसोखौ मुजिसार होबावनो हाबावगोन दा बे सन्देह थाबाय अब्लाबो थुनलाइ जावलिया हिसाबै खन्थाइ जावलिया हिसाबै खन्थाइ फरायनो मोनाब्ला माबा मोनसे थालांनायखौ मोनो गिबियावनो निमाहा बिग्रायनाय थाबाय थोंजोङै खन्थाइनि मुङा सानबा गोलाव लावबावथों मुखुबथि मुलुगाव सोरगिदिं सानानो फैजेनो थांग्रिं जिउ सोरगिदिं दोग्रिफबना थानाय बिबान फारफ्रोमनिफ्राय होसिनना दोननो नाजायो सिमब्रिखांबोयो अजाय सोंखारिनायनि बोहैथि दाहार साफेनखौ हाया जुनथायनाय बान गिसिखाबोफायो गुरलाबफा हाजो फबसिनफैयो अन्थाइ थाफा मुं सुजानायनि गोदौग्लायो दहम दहम अरगें हाजोनि गुदुं लाभा बैसोनि बाहान सोमोन्दोनि गोरदोन गाव मिथिस्लाबा जासे दैबायो जायस्लाबफ्रा नालिसनि जलंगा जाबसिनो मेहेरलु खना माब्लाबानो खना फोनांना दोनो जाय नालिसनि सायाव बिसार खुंजाया ना गावबुरा ना बिजिरगिरि रादाय खानानै रैखा खालाम हायै खोथा होनानै आखाइ सोमाव हायै बेफोरनि साजाया सोरबा बुद्रुलायनाङा सोरबा बुख्रुबलायनाङा गावनो गाव सांगिखाङो सोलेर गंसे सानाय जिउ दावथायनिफ्राय माबोरै खारग'लायखो लेर लेरैनो हान्थिलांनांगोन नाथाय सानबा गुसुं सानफाथोलो हाबानि हावदुदु गेलेनांगौमोन नाथाय सानबा गुसुं सान दोबैनायनि सिगां सिगां साननि खामानिखौ सानावनो दिखाङाब्ला मिथिखायो साननि बेसे गोनांथि सोरनिबा हां थिफुं थिफुं आरो जुजिनायनि ओंथि साननि बिदुंजों साननि स्रांजों गाजा सुंग्लिग्रा बेगर जावैनो सानखौ जानजियाव एबथेबनानै लाखोमाथ'जानायमोनब्लासो खोथाया माबा मोनसे आलादा जाथारगौमोनदां दिनैनि मावनाङा बासि थालाङाब्ला गाबोन समफोरनिखौलाय माब्लाथो मावबावनो सहायगोन ना गोहैलो नाङा गोजोन दैलो गोरा बुंजानो बेखायनोथ' गोनांथि आथिखालाव सानबा गोलाव हास्लाबहोनो फुरायै गासैबो मावफुंनो सानसेनि हानाय हाबा जान गोलाव मुजों मोखांसे ग्लोम दाफ्लावनो जिउ जिखौ सानबा गोलाव लावबावथों एसेनोसै गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों